बिथाङा जुदि बाथौनि नलेज गैयाबा सिरि सिरि थानांगौमोन। बिथाङा राजनैतिक हान्जायाव थांनानै जोंनि बाथौनि सोमोन्दै बुंनो गोनां बेहा मोन्थाय गैयामोन। बियो राजनिति खालामनो खालाम। बे केम्पिङाव थांदो थां, जोंहा बुंनांगौ गैया। रायजोफोरखौ मा बुंनांगौ मा मानांगौ बिथाङा माने मोजां बुजायनानै गावसोरनि जिथुनाखि निर्बासनि इस्ताहार बेफोरनि सोमोन्दै बुं। नाथाय बे बाथौनि बाथ्राफोरखौ बुंनानै मिनिग्लाबनो गोनां मा जुक्ति दङ? फिलसफिया मा, माइथ'लजिया मा, रिसुयेला मा, बेफोरखौ बिथाङा मिथिया। बिथाङा ओरैनो मिनिग्लाबनानै बाथ्रा बुंबानो जागोन नामा? एसेबां माने सिङाव लाखिना बाथ्रा बुंनायखौ जोङो मालाबाबो सह्य खालामनो हाया। प्रेस मिट होनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि तामुलपुर जिल्लानि BPF राजनैतिक हान्जायाव थानाय इयथ BPF नि सेक्रेटारि जितेन मुसाहारिया सिडली उफ्रा बिसायख'थिनि केम्पिङाव थांनानै बाथौनि सोमोन्दै बिथाङा बबेबा मोनसे ख्रिस्टाननि एलेकायाव थांनानै उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां जादों। गोसो गैयामोन, नाथाय बिथांनि जि एक्टिभिटिस बाथौनि सायाव जिखिनि सोंखारिनानै जिखिनि लाजि फोनांनानै बाथ्रा बुंदों, दा बुङाबा जाया। दा ओंखायनो बिनि बागै फंनैसो दिनै बुंनो थाखाय दिनै आखायाव लादों। बिथाङा राजनैतिक हान्जायाव थांनानै जोंनि बाथौनि सोमोन्दै बुंनो गोनां बेहा मोन्थाय गैयामोन। बियो राजनिति खालामनो खालाम। बे केम्पिङाव थांदो थां, जोंहा बुंनांगौ गैया। रायजोफोरखौ मा बुंनांगौ मा मानांगौ बिथाङा माने मोजां बुजायनानै गावसोरनि जिथुनाखि निर्बासनि इस्ताहार बेफोरनि सोमोन्दै बुं। नाथाय बे बाथौनि बाथ्राफोरखौ बुंनानै मिनिग्लाबनो गोनां मा जुक्ति दङ? बाथौ is the oldest religion of the world. He does not know it. What is philosophy of Bathou? What is ritual? What is mythology? He does not know. फिलसफिया मा, माइथ'लजिया मा, रिसुयेला मा, बेफोरखौ बिथाङा मिथिया। बिथाङा ओरैनो मिनिगाग्लाबनानै बाथ्रा बुंबानो जागोन नामा? बिथाङा मिनिगाग्लाबना बाथ्रा बुङोबा जानाय नङा। मानो होनना बुङोबा एसेबां माने सिङाव लाखिना बाथ्रा बुंनायखौ जोङो मालाबाबो सह्य खालामनो हाया। बिथाङा बाथौनि बाथ्रा बुंनायावनो रेफारेन्सआव शिबनि पार्बतीनि बाथ्रा बुंदों। बेफोरखौ बुंनो गोनां मा जुक्ति दङ? बेफोरखौ बुंनो गोनां जेबो जुक्ति गैया। बिथाङा जुदि बाथौनि नलेज गैयाबा सिरि सिरि थानांगौमोन आरो बिथाङा पलिटिकेलनि बाथ्रा बुंनानै जि बुंनांगौ बेखौ बुंनांगौमोन। नाथाय बिखेखके तामुलपुर ओनसोलाव बाथौआरिया गोबां दङ, नाथाय बाथौनि जेब्ला आलारि बाथि लगायनाय बे खुग्लुबना थायो। बे दै सारनायनि थाखाय गोथार लथाया उल्थां फाल्थां जाना थायो, बेनिफ्राय हाग्रा बंग्रा रज'ना थायो। बेफोर बाथ्राखौ बुंलाबायदो, बेफोर बाथ्रा बुंनो गोनां खुनु जुक्तिनि बाथ्रायानो नङा। बाथौआ बर' हारिखौ आबुं सिनायथि होयो, बे बाथ्राखौ मिथिया नामा? बाथौनि अनगा खुनु माहारियारि आफादा गावनि आबुं सिनायथिखौ होनो हाया। बे बाथ्राखौ बिथाङा बुजिनाया मोजां। आबुं सिनायथिया बाथौनि गेजेरजोंसो गासैखौबो मोननो हायो, मोनफुंनो हायो आरो बिनि गेजेरजोंसो जोङो मोनसे इउनिफिकेसन, अनलायनाय, नों दानागार आं दानागार, खौसेनि गोसो, अनलायनाय गोसो, गोथार गोसो, निमाहानि गोसो, बेफोर गासैबो बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो फैयो। आरो मोनसे हारिया जुदि मान मर्यादा मोननो गोनांब्ला धोरोमखौ दहाय लानानैसो मान मर्यादाखौ मोनफुंनो हायो। जि हारिया धोरोमा लोरबां, बे हारिया माब्लाबाबो गेरेमसा जानो हाया। जि हारिया धोरोमा थिग नङा, जि हारिया धोरोमखौ एक नम्बराव दोननो हाया, बेफोर हारिया मालाबाबो जौगानो हाया। जौगानाय हारिफ्रा धोरोमखौ अरायबो से नम्बराव लाखियो। नाथाय जोंनि बर'नि आगोमा बाथौ धोरोम, गुदि धोरोम, हाजार हाजार बोसोरनिफ्राय मानिबोनाय, हाजार हाजार बोसोरनिफ्राय फोथायबोनाय बे बाथौ धोरोमखौ बिथाङा तुस्स' तास्सिल्य खालायनानै सुबुं समाजनि गेजेराव हेय सानजानाय, हेय गियान खालामनो नागिरनाया बिथांनिया जुक्ति जायाखै। आरो बिथाङा खम समनि गेजेराव बाथौआरिनि खाथियाव निमाहा बिनांगोन, अब्लासो जों मानिगोन। आरो बिथांनि उल्था जोङो एजाहारबो होनाय जागोन। बिथाङा गनायना लानांगोन बिथांनि भुलखौ, बिथाङा बिब्दि जाहाथे इयुनाव भुल खालामा। जों बिनि थाखाय दिनै जोंहा 3 नं खालादेफेलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथां गेदेमा अर्गेश्वर बसुमतारी, पथालिकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि माखुराम बसुमतारी बिथां सानै गेदेमाखौ लानानै दिनै प्रेस मिट होनाय जाबाय। आरो लोगोसे बिथाङा थाबैनो जाहाथे गावनि गोरोन्थिखौ निमाहा बियो, जोंनि जि गुबै गुदि बाथौ दोहोरोमनि उल्था बुंनानै जिखिनि गोरोन्थि मावबाय, जाहाथे इयुनाव बिथाङा बिब्दि गोरोन्थि मावा आरो दोहोरोमखौ जाहाथे बिब्दि तुस्स' तासिल्य खालाया, बेनि थाखाय बिथांखौ माने सांग्रांथि खालामना होनाय जाबाय। आरो दिनैनि प्रेस मिट होनायनि गुबै जाहोनानो बेनो। आरो बेखिनिखौनो बुंनानै।